2026 मायथाइयाव जों नुदों सोलोंथाइयाव मोनसे जावरिखांनाय फैदों नामा। आं बेखौ सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै आं नुखांदों, नुदों जोङो। दुलाराय बर' फरायसा आफादाव जोङो गोलोम बोथोराव बेसेन नाङै फोरोंथाइ जों जाय होयो फरायसाफोरनो, स्पेसियेलि जोङो 9, 10, 9, 10नि बर' बिजोंनि फरायसाफोरनो जों होयो। बे जों बेसेबा गोबावनिफ्रायनो जों लाबोबाय थादों। नाथाय देग्लाय जों गोदानै नुदों 2026 मायथाइयाव बनसुआनो होन, बिएसुआनो होन, बिथांमोनाबो बे मोनसे बेब'स्था खालामदों। आं दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै सासे मावथि हिसाबै आं बिथांमोनखौ साबायखर बावहरदों। नाथाय जोंनाव मोनसे कुइसन सोमजिदों, मोनसे सोंथि सोमजिदों। जेब्ला सरकाराव थानाय जायफोर उइंसफोर दङ, बिएसु बिथांमोना जेबो कचिंनि बेब'स्था खालामदों, आंहा मोनसे सोंथि फैदों आरो जेनेबा जोंनि सोलोंथाइ बेब'स्थायाव माबा मोनसे गेना गोरोन्थि थालांदों नामा, जायनि थाखाय दिनै बिथांमोना बिएसुआव फैनानै कचिं होनांगौ जाखो? बे मोनसे सर्ट टार्मसो आरो सर्ट टार्मनि गेजेरजों जोङो बर' बिजोंनि सोलोंथाइनि जि जेंना, बेखौ जों माब्लाबो सुस्रांजोबनो हाया। जों लं टार्म मेजार लानांगोन। लं टार्म मेजार लानांगौब्ला जोङो मा, जायफोर दाबो आथिखालाव बर' बिजोंनि फरायसालिफ्रा सरकारि जायाखै, जों बेखौ सरकारि खालामनांगोन। आरो बिटिआर सुक्तिनि 6.3 दफायाव रोखायै लिरनाय दङ जे जायफोर बर' बिजोंनि स्कुलफोर दङ बिटिसि एरिया, बिटिआर एरियायाव आरो बिकेडाब्लिउसि एरियायाव, बैफोर ओनसोलनि बर' बिजोंनि फरायसालिखौ सरकारि खालामनांगौ। आरो सरकारि खालामाब्ला जोंनि जि फरायसाफोरनि सोलोंथाइनि हार, बेखौ जों माब्लाबा बांहोनो हाया। थि समाव जों लेखा मोना। फरायसालि जागायनायनि 5-6 दाननि उनावसो बर' बिजोंनि फरायसाफोरा मा फराय बिजाबखौ मोनो। बै फराय बिजाबफोरखौ जों थि समाव बिथांमोननो होनो हानांगोन। आरो जायफोर सरकारि फरायसालिफोर दङ बर' बिजोंनि, दाबो सिंगोल टिचारजों गोबां फरायसाफोरा मा फरायसालिफ्रा सासेल' फोरोंगिरिजों मा खालामदों, फोरोंथाइ होबाय थादों। दा बेफोरबायदि थासारिया थायोब्ला जों मब्लाबाबो बर' बिजोंनि फरायसाफोरनि जों मोजां रिजाल्टखौ जों माब्लाबो मोननो हानाय नङा। ओंखायनो बे समाव आङो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ खावलायदों, नोंथाङा थाबैनो एलपि आरो इउपि फरायसालिनि थाखाय जि फोरोंगिरिफोरनि थिसनथाइ, बेखौ नोंथाङा होनो नांगौ। आरो थि समाव बर' बिजोंनि जि फरा बिजाब, बेखौ मोनहोनायनि थाखाय नोंथाङा बेखौ बेब'स्था खालामनांगौ। आरो बेफोर बेब'स्थाया थिग जायोब्लानो जों फैबाय थानाय समाव बर' बिजोंनि जेंनाखौ जों सुस्रांनो हागोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे फोथायनाय दङ।